हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। स' लोगोफोर जोंहा बेबायदिनो माखासे मिउजिक भिडिअ आरो आबुं बर' सावथुनफोरनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, आरो खाथियावनो थानाय बेलनि अल नटिफिकेसनखौबो प्रेस खालामना लाबानो जाबाय दे, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर गिबियावनो भिडिअफोर माबा मोनसे गोरोन्थिफोर दालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै निसानी प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव फैनाय मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ टिजारनि बागै सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जागोन गोसो थोनाय दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला निसानी प्रडाक्शन बेनाराव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर दानिया फैदो दे जों बे मिउजिक भिडिअ गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन एसे मिथिना लादों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों निसानी ब्रह्मा एन्ड रन्जिता नार्जारी दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव फाव खालामनायखौ नुनो मोनबावदों अनसु, दैदेन आरो मस्क' दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअ रिलेक्स एन्ड टिउनखौ होदों लैथोमा बसुमतारी दे लोगोफोर, आरो लोगोफोर बिथाङा बे मिउजिक भिडिअ मेथाइखौबो रोजाबदों दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर।